मासे ससियेल मिडियायाव नांलायबाय थानाय जादों नोंसोरलाय इ फान्थाव थाइसेनि थाखायनो इखौनो दानस'गोन आं आदा जन कारजिनि बागै फंनैसो बाथ्रा बुंनो होननानै नुजाफैलायनाय जाबाय आरो आदा जन कारजिया दि मैया मोनसे पस्ट होदोंमोन नेक्स्ट बाराव सोरखौ खानाय बुद्रुना ड्रेस गाननानै गावनि चेहराफोरखौ देखायनानै रिल्स बानायो बेफोरखौ गासैखौबो बन्द खालामनो हादोंब्ला बे पस्टनि गेजेरजों हौवा माहारिखौबो आन्डारपेन्ट गानै गानै मोसानायखौ बन्द खालामनांगौ आदा जन कारजि बै जे हौवा माहारिफोराबो आन्डारपेन्ट कनजिता बर'नि भाइरालनि बागै फंनैसो बाथ्रा बुंनो होननानै नुजाफैनायलाय जाबाय आरो कनजिता बर'खौ जि फेसबुकआव गाज्रि गाज्रि रिल्स खान्दा खान्दा बेफोरबायदि दखना बोखो बोखो रिल्स बानायनायनि बागै गावनि सेहेराफोरखौ अभद्र देखायहरनायनि थाखाय दिनै रायजोफ्रा बेखौ बुजायनो थाखाय हमबाय आबसुफोरा बेखौ न'आव थांनानै बुजायबाय बा सोरबाया आखाइ होबाय सोरबा हौवा मानसियानो हिनजाव मानसिखौ आखाइ होनो मोनाब्लाबो आखाइ होबाय बुबाय खानाय बोसाबबाय बोस्लिंबाय किन्तु आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानबाय बै जे हौवा माहारिफोराबो आन्डारपेन्ट गानै गानै ससियेल मिडियायाव मोसानानै नुजाफैबाय थायो नै दाखालि बावैसो जानानै थांबाय लंथं मर्दान जुग मेथाइजों सासे हौवा माहारि लाजिथाव बाथ्रा जेबो आन्डारपेन्टबो गैया ड्रेसबो गैया निकेट प्राइभेट गावनि प्राइभेट मालखौ देखाय लंथं मर्दान जुग मेथाइजों मोसागासिनो बेफोरखौ मानो बन्द खालामनो हायाखै बेफोरखौबो बन्द खालामनांगौ हौवा माहारिफोराबो बहुत दङ आन्डारपेन्ट गानै गानै मोसानाय कनजिता बर'नि भाइरालनि बागै फंनैसो बाथ्रा बुंनो होननानै नुजाफैनायलाय जाबाय आरो कनजिता बर'खौ जि फेसबुकआव गाज्रि गाज्रि रिल्स खान्दा खान्दा बेफोरबायदि दखना बोखो बोखो रिल्स बानायनायनि बागै गावनि सेहेराफोरखौ अभद्र देखायहरनायनि थाखाय दिनै रायजोफ्रा बेखौ बुजायनो थाखाय हमबाय आबसुफोरा बेखौ न'आव थांनानै बुजायबाय बा सोरबाया आखाइ होबाय सोरबा हौवा मानसियानो हिनजाव मानसिखौ आखाइ होनो मोनाब्लाबो आखाइ होबाय बुबाय खानाय बोसाबबाय बोस्लिंबाय किन्तु आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानबाय बै जे हौवा माहारिफोराबो आन्डारपेन्ट गानै गानै ससियेल मिडियायाव मोसानानै नुजाफैबाय थायो नै दाखालि बावैसो जानानै थांबाय लंथं मर्दान जुग मेथाइजों सासे हौवा माहारि लाजिथाव बाथ्रा जेबो आन्डारपेन्टबो गैया ड्रेसबो गैया निकेट प्राइभेट गावनि प्राइभेट मालखौ देखाय लंथं मर्दान जुग मेथाइजों मोसागासिनो बेफोरखौ मानो बन्द खालामनो हायाखै बेफोरखौबो बन्द खालामनांगौ हौवा माहारिफोराबो बहुत दङ आन्डारपेन्ट गानै गानै मोसानाय कनजिता बर' र' बिसार मिटिंआ दाबो जोबनानै थाङाखै कन्ट्रभार्सिया दाबो जोबनानै थाङाखै नंगौ सानफ्रोमबो भिडिअ फेसबुक इउटुबाव शेयारा जागासिनो आरो मोनसे खोथाखौ गोसोआव ला नोंथांमोन रायजो राजा गासैनिबोसिम आंनि नायगिरि बिथां गासैखौबो बिब' बिनानाव बिदा फंबाय गासैखौबो बुंहरनाय जाबाय आरो नैबे चेनेलाव फिन खेब गासैखौबो बरायहरबाय भिडिअखौ फुल जोबजासे नाय अब्लासो बुजि मोनगोन नोंथांमोना कन्ट्रभार्सिखौ नोंथांमोना नुखाबाय थादो नांलाय खमलाय सोरनिबा माबानाय बुदलाय खुदलाय सोरबा फैखोनाय माबानाय रिल्सखौ नोंथांमोना दा नुबोबाय थाखादो दाबो जोबनानै थाङाखै दाबो शेयार जागासिनो माने एबार हिन्जाव माहारिफोरा मोनसे बाथ्राखौ बुंदों लोगो नांनानै जे हिन्जावफोरखौ जे दखना फैखोनायनि थाखाय मिटिं खालामबाय बुबाय रायबाय दा बेखौ जाबाय ओमफ्राय हौवा मानसिफोरखौ हमदों आरो ना मानसिफोरा जे सानैसो मानसि दोङोनो जांगिदों माने बेफोरबायदि गाज्रि पेन्ट गाननानै मोसानाय बेनिफ्राय पेन्ट खान्दा खान्दा गाननानै डेन्स खालामनाय बैफोरखौ मानो हमनो हायाखै खालि हिन्जाव मानसियाल'सो दायनिगिरि नामा बै बाथ्राया दा कमेन्टनि गेजेरजों एबा भिडिअनि गेजेरजों फैगासिनो दङ आरो ना आंबो बे बाथ्राखौ साननानै मोनाखै जे हिन्जाव मानसिखौल' मानो हमो हिन्जाव मानसिखौल' मानो बुयो बिसाराव हिन्जाव मानसिखौल' मानो दायनिगिरि खालामो हौवा मानसियाबोथ' दङ ना सानैसो गाज्रि दा बैफोरखौबो सेभ खालामनो हानांगोन अब्लासो हिन्जाव माहारियाबो दाय हौवा माहारियाबो दाय जागोन समान दाय बा खान्दा खान्दा ड्रेस गाननानै गावनि चेहराफोरखौ देखायनानै रिल्स बानायो बेफोरखौ गासैखौबो बन्द खालामनो हादोंब्ला बे पस्टनि गेजेरजों हौवा माहारिखौबो आन्डारपेन्ट गानै गानै मोसानायखौ बन्द खालामनांगौ आदा जन कारजि नोंथाङा जे मैया मोनसे पस्ट होदोंमोन सोरखौ खानाय बुद्रुनो नेक्स्ट टाइमाव किन्तु आं बे पस्टखौ साबजानाय मोनाखै आरो आब' कनजिता बर'खौ जेरैबायदि रायजोफोरा थांनानै बुजायबाय बा आबसुफोरा थांनानै बुजायबाय बा सोरबाया आखाइ होनो मोनाब्लाबो हौवा मानसियाबो बिनि खानायाव आखाइ होनानै खानाय बुद्रुबाय थिग बेबायदिनो मैया दाखालि लंथं मर्दान जुगजों मोसानाय बेबायदिनो हौवा माहारिफोराबो आन्डारपेन्ट गानै गानै मोसादों बा गावनि प्राइभेट मालखौ देखाय मोसादों थिग बेबायदिनो हौवा माहारिखौबो हिन्जाव बन्द खालामहोनांगौ आदा जन कारजि दिनै दा भिडिअनि गेजेरजों हिन्जाव माहारिफोराबो ओरैबायदि बुंहरदों आरो ना हौवाफोराबो सानैसो दङ बेफोरबायदि गाज्रि रिल्स बानायनाय बेफोरखौबो होबथानांगौ होनना बुंदों आरो ना दा जोङो
आखाइ खबजोबना बुङो प्लिज नोंथांमोना बेफोरबायदि गाज्रि खालामनो नांला नुखादो ससियेल मिडियायाव जोंहा आइजोफोरखौ ओरैबायदि बुदो दा गथ' फिसा गोनां गथ' बिमा बिसोरो बुजानो गोनांबा बेफोरबायदि आलाय सिलाय जानो गोनांबा गथ'फोरा मा मोखांजों नायनानै बिमाखौ बेफोरबायदि थागोन आरोना दा बेनिखायनो बुङो जायफोरा हौवा मानसिफोराबो बेफोरबायदि गाज्रि लाइनाव थांदोंमोन रिल्स बानायदोंमोन स्टप खालामथ'दो आरोना आरो हिन्जाव माहारिफोराबो बुजिना लादो बे मोनसे गोरोन्थि जाबाय होननानै वार्निं हिसाबै साननानै लादो नेक्स्ट बाराव खालामनो नांला आरोना नेक्स्ट बाराव खालामबा खिन्थु कमेन्टआव लिरना हरखादो जायफोरा बेफोरबायदि खालामबावगोन लावथि गंसे लानानै रायजोफोरा आगान सुरगोन नोंनाव न'खराव आगान सुरगोननो माने बैफोरबायदि कमेन्टआव लिरना हरदों आरोना दा जोंबो बुंनांगौ जेबो खोथा गैया गिदिर दैदेनगिरि गेदेर मानसि बिदा फंबाय मोनानो माने बेफोर आयेनखौ खालामखाबाय मानो होनबा गाज्रि नुयो नालाय आयेना खालामनाया मोजां जादों मिटिं बिसार लिंनाया जोबोद मोजां जादों दायो गिदिर उन्दै फेसबुक इउटुब नायनाय जायो मोजां भिडिअखौथ' नुनो मोना फेसबुकाव खालि सोरनिबा फट' सोरनिबा भिडिअ गाज्रिखौ जोङो नुबाय थानो मोनखायो आरोना स' लोगोफोर नोंथांमोना नुखादों दा सानैसो सिख्लाफोरबो दङ आरोना स्कुल कलेजाव थाङो हस्टेलाव थाहैयो बिमा बिफाखौ थगायनानै थिगानो दोङो हस्टेल थाहैनाया आरो लेखा फरायनाया मोजाङानो नाथाय बेफोरबायदि जे रुमाव लोंनांगौ जानांगौ आरो बेफोरबायदि ड्रेस लेथ्रा गाननानै जे गावसोरनो भाइरेल खालामना लायो आरोना गावसोरनो केमेराखौ खालामनानै सिरि प्राइभेट गावसोरनो लाखिबानो जायो भिडिअखौ बेनिफ्राय फेसबुकनि गेजेरजों गावसोरनो शेयार खालामना लायो आरोना मानो उन्दै गिदिरखौ गाज्रि खालामनायसो फाव बेफोरो सभाब गावसोर लोंबाय जाबाय सिरि थाबानो जाबायना मानो बिसोरो गावसोरनो माने फेसबुकाव हेंगारना लानांगौ जाहाथे जोंफोरबायदि बैफोरबायदि नुनाय बायदिसो खालामथारो माथो नुबाय नोंथांमोना उन्दै लाइमोन सिख्लाफोरखौ आगान सुरदो मोजां लामाथि आगान सुरदो सिस्टारमोन बेफोरबायदिया आजिखालिनि जुगाव सोलिला आरोना लोंनाय जानायजों मावना दांना जानो हालिया जुगाबो बिराद सोलायबाय आजिखालि मावदां फराय जा आरोना बेफोरबायदि लोंनाय जानायजों आरो फानग्रा माबाग्रा बेफोरो सोलिया आरोना जोंनि बड'लेण्डआव बेफोरनो नैबे रिल्सआव गाज्रि बुनायनो सरि गाज्रि बाथ्रा रायलायनाय दंमोन आरोना माने बाथ्रा खोथा रायलायनाय दंमोन गाज्रि आङो मिउट खालामनानै बेलेग अडिअ सोना होनाय जाबाय माने बेकग्राउन्ड दा नोंथांमोना नायनानै बोरैबा मोनदों जानांगौ आं ब्लारबो खालामना होबाय दा बिसोरखौ बुंदो गोबां मानसि शेयार खालामहरदो आंनाव नोंसोरखौबो दोबथा माने लोंनाय जानाया बारा जाबाय बेनिखायनो जोंना भाइराला जागासिनो थायो होनना बुंदो दा ब्रादार सिस्टारमोनखौ बुङो बिमा बिफा दोङोबा फेमिलि दोङोबा गासिबो एसे लिमिटाव थाबानो जाबाय मान सनमाननि खोथा दोङो दा बिथांमोनाबो बुजियोबा बुजिसै नैबे भिडिअखौ नायदोंबा नोंथांमोना गुरैयै खावलायहरबाय रावबो बेफोरबायदि जानो नांला खालामनो नांला आरोना जिबायदि नुदों ससियेल मिडियायाव दा हिन्जावफोरखौल' दाय हमना लाब गैया हिन्जावफोराल' दाय नङा हौवाफोराबो सानैसो दोङोमोन हौवाफोरखौथ' हमजायोमोन दा बेफोरखौ माथा मारिबाय थानो नांला बुजिखासिगोन बिसोरो अब्लाबो सानैसो आं नुगासिनो सासे हिन्जावाबो आरो सानै हिन्जावाबो दासिमबो बेफोरबायदि रिल्स बानायनायखौ गाराखै नुदों सानैसो एक्सन लाबोनो गोनां दोङो बेखौ दा बुंबा गाज्रिसो मोनहरगोन बेनिखायनो आङो बुंला आरोना लासै जाजोबगोन बेफोरो खामानिया लासै नुजाजोबगोन बेनिखायनो आङो बुंथ'लायला बुंग्रा मानसि दोङो आरो साजा होग्रा मानसि दोङो आरोना जोंहा बेनो ओमफ्राय भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनो सानबाय हौवा मानसिफोराबो गाज्रि दोङो दै बेनिखायनो लिमिटाव थाबानो जाबाय हौवा मानसिफोराबो एसे मोजाङै गावनि गोसोखौ हमथाबानो जाबाय आरोना सानफ्रोमबो आं बुङो बेफोर भिडिअखौ बेफोरनि बागै आं सानफ्रोमबो बुङो जायफोरा नायै बुजिखायो आरोना आरो आं गासैखौबो नाम लानानै बुङाखै आरो रावनिबो नामबो लाना बुङाखै गामिखौबो नाम लाना बुङाखै आं उमुक गामिनि होननानै गामिखौ बुंबा गामिया बदनाम थांगोन नामखौ बुंबा बे सेंग्रा सिख्लाया बदनाम थांगोन बेनिखायनो आङो रावनिबो मोखांखौबो देखायनाय जायाखै अके नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय